माइ गायनो फैदोंमोन रायलायनायानो जालाङासै ओमफ्राय बै ससेया जि बेललाव दङ ओमफ्रायो गोथौ आरोना ओमफ्रायो दैया ओंखायनो बेखौ गायला साननै दुंबासो गायनोसै जि बेललाव दंखायो आयु गायनोनो हाया अयथासारखा थ' सासेया मोनालायबाय बेलाव बाजाना गायनो हायासैबा जोङो हाबनायजोबखायो दसेनो नायलाय आंनाव नाङाखै मा सिबजिखायाव हलाय नायनो आयु अबस्था गैखाया उननिसो दे लादो लामायाबो जि गोजानखालै हाब